बे समाव जों एसे सिगाङाव बुंखानाय बायदि जिहेतु जोंनि टीम आंगोना इउनुस बसुमतारीनि जिउ खौरांजों लोगोसे बिथाङा जिउआव मा दुखु जेंनाजों मोगा मोगि खालामनानै दिनैनि बे थासारिसिम सफैदों, दिनैनि नैबे थाखोसिम सफैदों, बेनि बाथ्राफोरखौ जों गुवारै गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय। जिहेतु बेजों लोगोसे फरायसाफोरा माबायदियै गावखौनो मटिभ एबा सांग्रांथि जानो हायो, बिथांनिफ्राय बिथांनि नोजोर एबा थांखिजों माबायदि जानो हाथावथाव बिनि सोमोन्दै माखासे सोंथि खालामनो थाखाय जोङो सिमेन्ट साकरि फरायसालिमानिफ्राय माखासे गोबां स्टुडेन्ट हांख्रायना लाबोखादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा माखासे बाथ्रा मिथिनो गोनां दं सारनिफ्राय मिथिना लानो हागोन। दा गिबियाव आं खावलायहरनाय जाबाय नामजों लोगोसे फरायसालि आरो बेसे थाखोआव फरायो बेखौबो मेनसन खालामनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। आंनि मुङा मुस्रि आदित्य नार्जारी। आङो सिमेन्ट सापरि जुनियर फरायसालिमानिफ्राय फैदों। ओमफ्राय आङो दायो थाखो 12आव फरायगासिनो। सार, आंनि कुइसना बे, सासे फरायसाया गुन गोनां फरायसा जानोब्ला एबा गावनि जिउखौ मोजाङै दाफुंनोब्ला माबायदि खामानि मावनांगौ? बे सोंनायनि माबाफ्राथ' दहाय बुंनायफ्रावबो ओंखारलांबाय, गोदानै बुंफिननांगौ बायदि आं मोना। जायखिया माखासे बाथ्राफ्रा गुन गोनां फरायसा जानायनि जे मोनसे जोंनि मावनो गोनां खामानि, बेयो थासारिखौबो जोङो नायनांगोन। थासारिया मा थासारि आरो हालोदा मा हालोद, न'खरनि हालोदफोरनिबो खोथा थायो। दा जोंनि लोगोफोरनिबो बाथ्रा थागोन, गार्जेनफोरनि खोथा थायो बेवहाय। दा जोङो मोजांनि थाखाय आंनि बुंनो गोनाङा बेल', आं जे आंनिफ्राय बेखौ रोखा बुंनांगौआ बेखौनो आं सानो जे जोङो मोजां गावखौ गिबियाव सिनायनो रोंनांगोन। गिबियाव गावखौ नों मा बेखौ मिथिग्रोना लानांगोन। आरो नोंहा मा जानो थांखि लादों आरो नोङो बे थांखिनि थाखाय नोंहा बोरै साखा-फारा जानांगौ, बेफोरनि बाथ्राफोरखौ नों जुदि नोंनि साननायजों बिजिरनायजों मोनदांखायोबा नोङो माबायदि जानांगौ नों नोंखौ ओरैनो माबा खालामनो हायो। दा बाथ्राया जाहैबाय, आं बुंनो नागिरनाया खायफा जोनोमजों लोगोसे गुनखौ लानानै फैनो, जोनोमजों लोगोसे। दा मोजां गुननि बिगोमा जानोथ' जों नाजानांगौ। मोजां गुननि बिगोमा जानाया गोरलै बाथ्रा नङा। दा नोंनाव मोजां गुना दंखायोबा बेखौहाय बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जानो हायाखैबा बोरै जानो? मोजां मानसिफोरनि बोरै मोजां जालांदों, आखल आखु दाना लानाय बाथ्रा फैबाय। आरो नोंनि न'खरनि थासारिफ्राबो मोजां जानांगौ जाहैबाय, नोंनि लोगोफ्राबो मोजां जानांगोन जाहैबाय, समाजनि थासारिफ्राबो मोजां जानांगौ जाहैबाय। दा गिबियै आं बेखौ बुंगोन, नोंनि गोसोआ नों साननो रोंनायनि उननिसो बाथ्रा नालाय, नों साननो रोंनायनि उननि बाथ्रा। नोङो मोजां गुन नागिरनो रोंबाय, जेब्ला नोङो साननो रोंबाय मोजां गुना बोरै जानो हायो, नोङो बेखौ जेला कुइसन लाबोनो रोंबाय, नोङो बेनि लामा नागिरनायनि बाथ्रा फैयो। दा ओंखायनो आं बुंनो नागिरनाया जाहैबाय, नों बेखौ जेला नागिरनो रोंबायबा बेनि थाखाय मोजां बोरै जायो बेखौ नोङो नागिरनो थांनायाव, संदाननो थांनायाव गुनि गियानि मानसिफोरनि बाथ्रा फैसिगोन। बिसोरनि मावलांनाय, बिसोरनि फोरोंलांनाय बाथ्रानिबो जोङो सावरायनो गोनां जागोन। आरो नोंनि समाज बेबस्थायाव आसार खान्थिफ्रा, धोरोम आसार खान्थिफोरनि बाथ्रा फैगोन। आरो जोंनि समाज बेबस्थाया मा बुङो, बे फोरोंनाया मा, बे लाजायो ना लाजाया, बेफोरनि बाथ्रा फैगोन। दा ओंखायनो मोजां गुननि सासे फरायसा जानोब्ला फोरोंगिरिनि फोरोंनायानो थोजासे बेबो नङा। फोरोंगिरिनि फोरोंनायाबो थोजासे नङा। नों गोसो जानो हानाय जाखानांगोन। आं दहाय बुङाखै होनबा एसे, आंनि बाथ्राखौ बुंनांगौबा आं मानसिफोरजों गाज्रि बुंजानो बिराद गिखायोमोन। दाबो सोरबा बेनि गेजेरावबो बुङोबाथ' आलादा बाथ्रा। खिन्थु मोजां बुंजानो लुबैनाय, बाख्नायजानो लुबैनाय आरो साबसिनै रोंसिन खोन्थानो लुबैनाय,
बे गोसोआ नोंहा थायोबा बे सेन्टिमेन्टआ नोंहा थायोबा नोङो लामाखौ गावनो गाव नागिरना लानो रोंगोनखौ आंहा फोथायनाय दं खिन्थु गोसोनिसो बाथ्रा गोसोआ मोजांखौ मोजां बुंनो हानांगोन गाज्रिखौ गाज्रि आजावना लानो हानांगोन सैथोखौ गनायनांगोन दा आंनि बाथ्राया बे ओरैनो मोजां आखल आखुनि जानांगौखौ आं गावनो सानोमोन आरो माबायदि जायोबा मोजां बुंजागोन बेखौ आं गावनो सानोमोन ओंखायनो गाज्रि हाबा मावनो नाङा गाज्रि बाथ्रा बुंनो नाङा रागा जोंनो नाङा आं मोनफ्रोमबो बाथ्रानि बिजिरनायखौ लानांगौ डिबेटआ जानांगौ दान्थे बिदान्थेफ्रा जानांगौबाबो बेनि जि मोनसे जोबथारनायनि मोनसे फिनिशिं जि मोनसे जोङो जोबनायाव माबा लाबोगोन बे जाहैबाय मोनसे पजिटिभिटियाव दोननो हानांगौ दा आङो बेखौ बुंनाया बेनो जे गावखौ फार्स्ट अफ अल सिनायना लानांगोन आरो गावनो मोजां गुननि बिगोमा जानो थाखाय हाबिलास थानांगोन गाव लुबैयाबाथ' नोङो ओरैनो जानो होनबाथ' जानो हायो नङाना गावहाबोथ' नाजानाय थानांगोन ना मोजां गुना बोरै जानो हायो बेखौ नोंनो साननांगोन जे फोरोंगिरियाथ' मोजाङै फोरोङो जे मोजाङै फरायनांगौ बिमा बिफाखौ मानिनांगौ गिदिर गोलावखौ जों गनायनांगौ मान होनांगौ बेफोर बाथ्राफ्राथ' फोरोंगिरिफ्राबो फोरोङो बा माखासे जोंनि गार्जेनफ्राबो फोरोंगोन दा बेखौ नों गोसोआव लानानै सोलिनो हायो ना हाया बेबो बाथ्रा फैबाय दा आं सानो कुइसन लाबोनो रोंनायानो गिदिर खोथाखा कुइसनखौ जेब्ला नों लाबोनो रोंबाय बेनि फिननायखौबो नों नागिरखाबाय आरो बेनि फिननायखौ नागिरोबा नों मोनैनिबो खोथा गैया आं आंनि बाथ्राजों बेखौनो दहाय बुंनाया बेनो बे जाहोनावनो बुंदों आं गावखौनो माने गाज्रि बुंजानो खोब गोब्राब मोनोमोन गियोमोन बे गिनाय थायोमोन आङो आंनि देरसिनफोरजों आंनि लोगोफोरजों आंनि फोरोंगिरिफोरजों आंनि बिमा बिफाजों बिबै बिबौफोरजों आं गाज्रि बुंजानो बिराद गियोमोन ओंखायनो जेसे हायो मोजांखौ बोरै खालामनो हायो बे नाजानायखौ आं लाखिबोदों आरो नाजाबोदों आरो गिदिरखौ मान होबोनाय गनायबोनाय बेखौ उन्दैनिफ्राय आङो हानायसेबां आंनि जिउ लामायाव आङो बेखौ बाहायबोदों दा आं सानो बे रोखोमैनो जुदि जोंनि लाइमोनफ्रा इयुन जोलैफ्रा मोजांनि थाखाय सानोबा मोजां गुन गोनां जानायनि मोनसे हाबिलास थायोबा जानो हायैनि बाथ्रा गैया बे गावनि गोसोनि बाथ्रा आं मोजाङा निस्सय जागोन आरो आं दिनै सानैसिम बेखौनो सोंथि खालामनो लुबैयो बे लाइमोनफोरनि हान्थिनाय समाव जानेखि दुखु खस्थ समाजनि हारिनि खामानिखौ मावनायाव गावनि न'खरखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो हारिनि थाखाय एसेब्लाबो लाइमोना बिहोमा होदों बेखौ जों बयबो नुनो मोनो आरो बुजिनो हायो बेनि फिथाइखौ जों दिनै माबायदि रोखोमै मोननो हायो एबा जों माबायदिहाय लाइमोनफोरा जों बै समाव खस्थ' खालामदोंमोन होननानै जों मोन्दांथिनो हायो ओरैनोथ' जोंनि गेजेराव आङो बेखौसो बुंनो लुबैगोन रोखा आं बेखौ सम समबो बुंदों जे जोंनि समाजनि थाखाय लाइमोनफोरनि बाहागो लाबोनाया बे बिहोमा होनाया सैथो बाथ्रा मोनफ्रोमबो दिगावनो बुंनो थांबा मालाबा राजखान्थिनि जुथुमानो जाथों धोरोमानो जाथों हारिमुनानो जाथों फ्राय माने जुथुमाफोर बा हारिनि जेंना जेथो बेनि थाखाय नाजानाय बा मावबोनायाव लाइमोनफोरनि बिहोमाया बे मुंख'नो गोनां बाथ्रा माने हेफाजाब होबोदों बिहोमा होबोदों बे सैथो बाथ्रा दा बेनि गेजेराव जोंनि मोननाय मोनैनि जेला बाथ्रा फैगोन मोननाय मोनैनि बाथ्रा फैगोन आं बावहाय बेखौसो बुंनो लुबैयो जायखिजाया जोंनि मावनायनि फिथाइखौ जोङो नै ओरैसो आं बुंनो लुबैगोन बावहाय सक्सेस डिपेन्ड्स अन हाउ हि डास उथ्रिनाया बियो जेरै मावो बेनि सायाव सोनारो दा नोङो मोजां मावदोंबा बिनि फिथाइखौ नों मोजां मोनगोन नोंनि प्रिपारेसन नोंनि नाजानाय नोंनि थांखि सानस्रि नोजोर गासैबो रोखा जानानै जुदि नों मावनायाव बा नोंनि नाजानायाव
बियो गेबें सैथो थारजों नों नाजादोंबा बिनि फिथाइखौ नों थिखोनो मोनहैखागोन ओमफ्राय आं बुंनो लुबैनाया बे जे न'खर संसार माबा माबि नागारलायनानै खामानि मावनायाथ' माखासे सुबुंफ्रा सेक्रिफाइस खालामनो मोनसे समाजखौ मोनसे हारिखौ दानो थांनायाव बे रोखोमनि मानसिबो नांखागौ दा जोङो नुबोदोंबो बेबायदि मानसि दा आं बुंनो लुबैनाया जाहैबाय जोङो बेसेन लुबैनानै खामानि मावनो नाङा बेसेन लुबैनानै खामानि मावनो नाङा आं दिनै ओरै ओरै सेक्रिफाइस खालामबाय आं मोननांगौलै बे दाबि बे मोनसे साननायखौ लानानै जेब्ला नों खामानि मावो बावहाय प्रब्लेम फैयो जेंना फैयो नोंनि मावनाय फिथाइखौ नों मोनखागोन जुदि नों मोजां मावदोंबा बिनि फिथाइखौ नों मोनखागोन ओंखायनो नोंनि प्रिपारेसन नोंनि साक्सेसनि थाखाय जुजिनाय बेयो जेब्ला गेबें लामाजों थांदों हमना लादो नोङो मोजां फरायबाय मोजां फरायनायनि गेजेरजों नोङो सिगांबायानो आवगायबायानो मोनसे समाव कम्पिटिटिभ एग्जाम फैबाय नोङो एपिआर जाबाय मोजाङै जुदि नोङो प्रिपारेसन खालामदोंबाथ' पास जाखागोन पास जाखायोबाथ' मेरिट बेसिसाव नोङोथ' सिलेक्सन जाखागोन बेनि थाखाय नोङो माबा मोनसे जे खाबु मोनखागोन बे मोगथां जानानै फैयो जोंनि समाजावबो दिनैहाय राजखान्थिनि जि माखासे अनसुंथाइफोर फैयो माखासे खाबुफोर फैयो बे खाबुखौ लानो थांनायाव राजखान्थिया राजखान्थिनि दिगजों खारगोन समाज बिथिङाव समाज बिथिंनि माबा खारसिगोन हारिमुना हारिमु बिथिङाव खारगोन गेलेनानै गेलेनायथिं खारगोन दा मोनफ्रोमबो दिगनिनो गासिबो माबाफ्रा आलदा आलदा दा नोङो हमना लादो नोङो हारिमु दिगथिं नोङो खामानि मावो दा हारिमु दिगथिंजाय नोंहा माबा मोनसे मोननांगौ बे मोननांगौ हारिमु दिगाव नोंहा नोंनि एक्सपिरियेन्स नोंनि रोंगौथिया मोजांबा नों बिथिंजायजों माबा मोनसे मोननाय नङा बे मालाबाबो नङा मोनगोन नोङो खालि नोंनि डेडिकेसन हारिमुनि जानानै डेडिकेसन होनाया बियो पियर जानांगौ गोग्गो गोथार जानांगौ आरो नों गावखौ हारिमुनि थाखायनो जेब्ला बावसोमनो हागोन बावहाय नोंनि खाबु मोननाय बान्था मोननाय माबा माबि बेफोरो फैखागोन आरोखि ओंखायनो जिंगासिनांगौआ नैबावसो जेब्ला जों अलसिया जायो ओरैनो जोङो लुबैनाया बारा जागोन खामानि मावनाय नङा बावहाय खिन्थु नोङो मिजिं लानानैथ' जेबो जाया ओंखायनो जोंहा हास्थायनाय लुबैनाय दंबा बे हास्थायनाय लुबैनायखौ मोगथाङाव महर होनांगौबा थमास आलभा एडिसननि बाथ्राखौसो आं बुंनो लुबैगोन नों खामानि मावनायनि नोंहा हास्थायनाय थाबाय नोंहा हास्थायनायबो दङ सानखांनायबो दङ बेथ' थोजासे नंला नोङो सानखांनो हागौ आं ओरै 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 जाहैनो नोङो इमाजिन खालामबाय आरोखि सानखांबाय आरो नों हास्थायोबो ओरै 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 आं जाहैनो खामानि मावनाय गैयाबा नों बहा बेसेनखौ मोनो खामानियाथ' मावनांसिगोन ना ओंखायनो थमास आलभा एडिसना बे बाथ्राखौ बुंदों मा नों जुदि जिउआव जाफुंसार साक्सेसफुल जानानै माबा मोनसे जाहैनो लुबैयोबा फार्स्ट अफ अल नोङो इमाजिन खालामनांगौनो इमाजिनाथ' गाज्रि इमाजिनखौथ' बुंनाय नङा मोजां इमाजिनेसन थानांगोन इमाजिनेसन टुगेदार एम्बाइसन एन्ड विल टु वार्क नों मा सानखांखो जिउआवहाय मा थांखि लानो सानखांदों आरो नों मा हास्थायदों जिउआव जोनोम जानायनि उनावहाय सुबुं महर लानानै नोङो मा जानो हास्थायखो बे सानखांनाय आरो हास्थायनाया नाथाय थोजासे नङा दे बावहायनो नोङो मोननाय नङा नोंहा मोजां मोजां सानखांनाय थानो हागौ हास्थायनाया मोजां मोजां थानो हागौ बे नाथाय थोजासे नङा ओंखायनो जोबनायनियासो गोनां एन्ड विल टु वार्क हाबा मावनो गोसो जानाय नों मा जानो गोसो जाखो जिउआव मा हास्थायखो बेखौ महर होनो थाखाय नोङो हाबा मावनो गोसो जानांगौ हाबा मावनो गोसो जानांगोन ओरैनो थानानै सानखांलाबायबानोथ' जाला ओंखायनो जोंनि जिउआवहाय माबा मोनसे जानोबा बेसेन मोननोबा जोङो खामानि मावनांगौ माने लेबारेज जानांगौ अब्लानो आं सानो जोङो जोंनि मावनायनि फिथाइखौ जों मोनगोन मावनायनि फिथाइखौ जों मोनगोन ओंखायनो नाजाथाबथारनानै दहाय बुंनायफ्रावनो गोबां माखासे बाथ्राबा ओरैनो ओंखारलांखादों जिउआव पारसेभारेन्स होनाय थानांगौ प्रमाइजिं स्पिरिट थानांगौ डिप रुटेड डेडिकेसन थानांगौ आरो नोंनि जि मोनसे प्रमाइजिं स्पिरिटनि गेजेरजों नोङो डेडिकेट होनो थांदों बेयो राइट ट्रेकआव थांबायबा नों साक्सेस जाहैबाय आरो फिथाइखौ नों मोनहैखागोन बे सैथो बाथ्रा ओंखायनो बेनो मोनसे खोथा आंबो बारे बारे बुंगोन गले गले बुंगोन
जे जों मावनायनि फिथाइ मोननाया बे मोगथां जायो नंगौ नाथाय जों ओरैबायदि मावनायनि माबा मोनसे मोननो लुबैनाया बे सिगां जानो नाङा आं ओरै मावबाय आं न'खरखौ फेमिलिखौ सेक्रिफाइस खालामनानै आं ओरै हारिनि थाखाय मावदों आं ओरैखौ मोनथारनांगौ बे फिलिंआ खिन्थु थानो नाङा जेंना फैयो बिदिबा डिमान्ड थालायोबा आङो ओरै दावहारु जाबाय आं उमुखौ मोननांगौ आं EM जानो मोननांगौ आं ओरैहाय जिल्ला परिषदआव ओरै जानो मोननांगौ राजखान्थिनि बिथिङाव बुङोबा आरोखि बेबायदि जुदि जोङो सानोबा डिमान्ड बायदि बे रोखोमै जुदि नोङो लाबोयोबा साननायखौ बा मोननो लुबैनाय हास्थायनाय बिदि जायोबा बावहाय जेंना फैयो ओंखायनो मावनायनि फिथाइखौ जों मोनखायो गाज्रि मावबा गाज्रि फिथाइ मोनगोन मोजां मावबा मोजां फिथाइ मोनगोन ओंखायनो नाजानांगौ बे सैथो बाथ्रा आरो गले गले नाजानांगौ बे सैथो बाथ्रा नाजानायनि फिथाइया बेयो सानसे नङा सानसे मोगथां जानानै फैखागोन सैथो बाथ्रा गोग्गो समाज दानांगौब्ला जों साफ्रोमबो सुबुंनि जा बिबान बे माबायदि जानांगौ बे नोंथांनि नोजोरा बेनि सायाव मा नोंथांनिफ्राय फिन मोननो लुबैदों बे सोंनायनि फिननाय बावहाय माखासे बाथ्राफ्रा दहाय एसे बुंबोजोबनाय जादों नङा होमबा एसे सानफिनहरोबा दा एसे बुंबोखानाय बायदियानो जाबाय अब्लाबो आं दा बुंबावगोन जे गोग्गो समाज दानायाथ' गोब्राब खामानि खिन्थु बे जोंनि बिबान आङो बावहाय नैबेखौनो बुंनो लुबैगोन गिबियाव जोंहा बर' हारिनि गेजेराव जों जोनोम जाबाय बर' मुं मुस्रि लानानैहाय दा बर' हारिनि मोजांनि थाखाय मावनांगौआ जोंनि बिबान आरो जोंनि मावथारनांगौ हाबा आरोखि बेयो दा बेनिफ्राय जों आनज्रायनोनो नांखाया हाया जों आरो जेब्ला नोंखौ बर'नि थै मोदोम बिखा जेरावबो नोंनि गोरबोआव नोंनि जिउआव गासिबावबो माने नोंनि थरथिंबो थैयाव बर' हारिनि मोजांनि बाथ्राखौ नोङो जेला लाबोयो बा सानो बा मावनो लुबैयो बर' हारिनि थाखाय नोंनि थरथिंफ्रोमबो थैया जेला गाबखांबाय बर' आं बर' थैब्लाबो थांबाबो आं बर'नि थाखाय आं मावगोन बर'नि थाखायनो आङो जोनोम जादों बर' हारिनि थाखाय आं मावलांबाय थागोन जुजिलांबाय थागोन बे बर' नेसनेलिज्म सेन्टिमेन्टआ जेब्ला नोंनि गोरबोआव डिभलपमेन्ट सेन्टिमेन्ट बा नोंनि माने माबायावहाय गोरबोआव नांबायबा नोङो बर'नि थाखाय मोजां हाबा मावनो थाखाय सिगांबोगोना बेखौ जों नुखायो दा साफ्रोमबो मानसिया बे सेन्टिमेन्ट आं बर' थैब्लाबो थांब्लाबो आं बर' हाराय मुरायै आं बर' जिउयै माहामै आं बर' होननाय बे बड' नेसनेलिज्म सेन्टिमेन्टआ साफ्रोमबो बर'नाव जेब्ला रोदा सुगोन डिभलपमेन्ट रोदा सुगोन बर' समाजा मोजां जायैनि बाथ्रायानो गैया आरो गाज्रिया जेराव दङ बेखौ मोजां खालामनायनि खामानिखौ जोङो रायलायलायनानै बिदिनो जोंनि गेजेरावहाय काउन्सिलिं खालामलायनानै सावरायलायनानै जोङो फोसाबनानै आवगायलांनो हायो जोंनि समाजावबो गासैबो रिति आसारखान्थियानो गोग्गोथार होननानै जों गोग्गानानै बुंनो हाया गाज्रिया बबे बेखौ नोङो आसि थुनानै दिन्थिनांगोन आरो बेखौ नोङो बोरैहाय मोजां खालामनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनांगौ बयबो आरो मोजांखौ मोजां बुंनांगौ गाज्रिखौ गाज्रि बुंनांगौ आं दहाय ओंखायनो बुंदों दहाय बुंनाया आंना बे जोंना मा जोंनि समाजाव आं नुबोदों गोरों गोराखौबो आं नुदों रोंनाय समाजनि रोंखा राखा मानसिफोरखौबो आं नुबोदों बे नाथाय थिग नङा आंनि नुबोनायाव आं बेखौसो एसे खोन्थानो लुबैगोन जे जोंनि बर' समाजाव बबेबा आसारखान्थिया बबेबा रिति गाज्रि जानो हागौ बे गाज्रिखौ नेवसिनानै गुबुन हारिनि मोजांखौ आजावनो थाङा होनबा जोंना सोरबा थाङो धोरोमनि दिगावथ' बेखौ नुथारो गावनि धोरोमा मामोन बेखौ बावनानै मालायनि मोजांखौ थाब आजावना लाहैनाया बे जेंना लाबोआ होनबा लाबोदों बियो आं बुंनो लुबैनाया गाज्रिनि गेजेराव थानानै गाज्रिखौ फोसाबनानै बेखौ सुबुंजों आजावजाथाव मोजां खालामनायासो गनायजाथाव खालामनायासो बे जोंनि मावनांगौ बिबान नाथाय जोंहा गाज्रि जाबाय होननानै गोसो बायनानै मोजांखौ नागिरनानै हांखुर जायो आरो बेयो जोंनि थाखाय प्रब्लेम लाबोयो समाजाव आरो मालाबा गामियाव बैकट खालामलायनाय जाया होनबा समाज बेरेखानि थाखाय गोरोबलायनो हायै जानोसै ना दा बेबायदि दाजाथों जानो नाङा नों जायखि धोरोमखौ मानि अब्लाबो नोंनि आंगोथि
नोंनि गुदिया मा बेखौ नोङो गनायनो हानाय जानांगौ बर'नि गुदिया मा नों दस्राखौबो मानि बहाय बुंनो जेबो गैया खिन्थु गावनि आंगोथिखौ नागारना गावनि आंगोथिखौ नागारना आं बुंनाया बे ओंखायनो गोग्गो समाज दानो थाङोबा बर'आथ' बर'नि सुबुं सोदोमस्रिया बबेजों सिनाय जाबोदों बाथौ बाथौनि जोंनि सोदोमस्रिया बाथौ सिभिलाइजेसना बे गोजाम सिभिलाइजेसन दा बे गोजाम सिभिलाइजेसनाव माखासे गोबां जों मोनथिनो गोनां बाथ्राफोर थाबाय जायखौ आंबो बुंजोबनो हाया बावहाय माखासे गाज्रि रिति-नितिया गियाना दङमोन आजौ आजैनिफ्राय फालिबोनाय दा बेखौ फोसाबबायबो माखासे दिगाव आरो फोसाबनो हयथ' थाबावगोन दा जोंनि गेजेराव आं नुबोनाया आरोखि जोंनि समाव गोरों गोराफ्रासो दै रोङिफ्राथ' सादा बुसा गामियाव रायजो जाजायाबो थिगानो थायो गोरोंफ्रासो मिसलिड खालामनानै बोरैबा खालामलाङो दा बे गोरों मानसिफोरखौ आं बुंनो लुबैगोन गोरों मानसिफोरखौ जे गाज्रिया मा गाज्रि बेखौ नोङो जुदि सायख'नो हाबायबा बे गाज्रिखौ बोरै फोसाबनो हायो बेनि राहा लामा लानांगौ ओंखायनो गाज्रियावनो थानानै गाज्रिखौसो जों फोसाबनानै जों सिगां लानांगौ आरो आं बुंनो लुबैनाया बे नोंनि गोसोआव बा नोंहा गोरबोआव मोनसे फोथायनाय थानांगोन सेल्फ कनफिडेन्ट आरो नोंहा आं दहाय बुंनाय बायदिनो जे मोजांनि थाखाय जोङो साननांगौ मावनांगौ मोजाङा मा जोङो सावरायलायनायजों मोजांखौ मोनथिलायखागोन मानोना जोंहा मोजांनि थाखाय माया मोजां बेखौ सावरायनायजों रोखा खालामनाय जा खुगा दं मेगना थाबाय नुयो मोजां गाज्रि खोमाया थाबाय खोनासंनो हायो मोजां गाज्रि बिबेका दं जोंहा मोजां गाज्रि साननो बिजिरनो हायो बिबेकखौ बाहायनांगौ गावनि जि मोनसे कनसाइन्स साननो हानाय गोहो बेखौ नोङो बाहायनांगौ मोजां गाज्रिया मा बेखौ नोङो जेला सायख'नानै बिजिरनानै नायगोन बावहाय नों रोखा जाखागोन अब्ला नों लामा लादो गाज्रिखौ गारनानै मोजांखौ नों लामा लादो आरो बे लामाजों नों खामानि मावदो समाजनि मोजांनि थाखाय नों सानोबा मावोबा मोजांनि थाखाय बेनो मोजां आरो समाजखौ नोङो बर' हिसाबै दहाय आं बुंनाय हारायै मुरायै जिउयै माहाबै थैयै मोदोमै आं बर' थैब्लाबो थांब्लाबो आं बर' बे बड' नेसनेल सेन्टिमेन्टखौल' डिप रुटेड खालामनो हानांगोन आरो नोङो नोंनि गोरबोआव सोना लानो हानांगोन अब्लानो जोङो जोंनि समाजखौ मोजां खालामहैनायनि बाथ्रायानो जा बा जोंनि थांखिनि थाखाय जुजिलांनांगौनि बाथ्रायानो जा जेब्ला जोङो मोजांनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावो अब्ला बावहाय मोजाङानो जोंनि थाखाय मोगथां जानानै फैखायो आरो बावहाय हारसिङा साक्सेस जानायाव हाजोबा जानो हागौ ओंखायनो जोंनो टीम स्पिरिटनि खोथा फैयो गासै बर' रायजो राजानि खोथा फैगोन बावहाय बयनिबो बुजिनो हानायनि बाथ्रा फैगोन बावहाय बयबो गनायलायनो हानायनि खोथा फैनांगोन बावहाय बयजोंबो आजावजानो हानायनि बाथ्रा फैनांगोन बावहाय बेबायदि जुदि जानो हायो आं सानो माने जोंनि इयुनफ्रा जोंनि समाजनि इयुना बावहाय गोजों जागोन आरो बिनि उल्था मावो गाज्रि ड्राग्स जानाय बेबायदिनो जोङो बिदिनो निसा बेसादफोर लोंनाय जानायफ्रा बांद्राय जायोबा न'खराव दुमदांखाल जायोबा नांलाय खमला जायोबा गावजों गाव हेंथा हेंथि जालायबाय थायोबा एना एनि जायोबा आरो मोजांखौ मोजां होनना गनायनो नागिरा सैथोखौ नों गनायनो नागिरा बेबायदि जायोबाथ' मोजांखौथ' जों बोरैहाय लाबोनो हानो समाजाव हानाय नङा गाज्रि जागोन बिदिबा ओंखायनो जोंनि साननायनि मावनायनि जि मोनसे लामा बे लामाया जाबाय सैथोजों आगान सुरनांगौ सैथोखौ जिउजों फोनांजाबनानै खामानि मावनो हानांगौ दिनै एसे गाबोन एसे मोजांनि थाखाय साननो सोलोंनांगौ दिनै एसे गाबोन एसे मोजां बाथ्राखौ जों रायलायनो सोलोंनांगौ दिनै एसे गाबोन एसे रायलायोबा मोजां बाथ्राफोरखौ आयदा साबजेक्ट लानानै जों सावरायबाय थायोबा नोंनावबो एसे हाबगोन दिनै एसे गाबोन एसे बिदिनो खर'आव हाबलांबाय थायोबा बुजिलांबाय थायोबा बे मोजाङानो जागोन नाथाय जोंनि रायलायनाय साबजेक्ट आयदायानो गाज्रियासो जायोबा गाज्रिनि थाखायसो जोङो बेखौ बुथारनांगौलै ओरै सिखाव खावहैनांगौलै ओरैहाय दाखायथि खालामहैनांगौलै बेफोरसो जुदि जोंनि साबजेक्ट जायो बाथ्रायाव बुंबाय आं अब्लाथ' मोजाङा बहा फैगोन बिमा बिफानि बे गोदोनि गोजाम आसार खान्थिखौलाय जों बेसे मानिबाय थानोब्रा बे रोखोम मोनसे अहंखार साननाया जेला नोंनि खर'आव जायगा लाबाय नोंनाव जेला जायगा लाबाय बेथ' मोजां जानाय नङा ओंखायनो आं बेखौसो बुंगोन
जे जोङो सैथोनि लामाजों गोरबोआव सैथो बाथ्राफोरखौ नंगुबै बाथ्राफोरखौ गनायनानै बजबना लानानै नोंनि गासै सुबुं समाजाव थानाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय बयजोंबो मोजां आयदाखौ लानानै रायलायोबा सावरायोबा मावोबा खामानि मावोबा बेयो मोजां जागोन जोंनि समाजा गाज्रिखौ आयदा खालामनानै जेब्ला रायलायगोन बे गाज्रिया जोंनि समाजाव गोसारहैगोन जोंनि फंबाय बिनानाव उन्दै गथ' गथायफोरनावबो बे साग्लोबहैगोन ओंखायनो दहायबो एसे बुंनाय जादों बेखौ थिग खालामनो थाखाय ओंखायनो गिबियाव फार्स्ट अफ अल जों थिग जानांगौ जों थिग जानांगौ जों थिग जाबासो थिग जागोन आरो गाव सेल्फ आइ माइ सेल्फ आं जुदि आंनो थिग नङाबा गुबुनखौ थिग जाजानो लुबैनायाबोथ' थिग नङाना आंनो बिरि सिगारेट सोबो जौ लोङो थांखु जायो मालायखौ थांखु जानाया गाज्रि बिरि सिगारेट सोबनाया गाज्रि बे बुंनायाव मा बेसेन थागोन बे ला गावनो लोङो जायो सोबो बेलाय मा बुंनाय जादोंलै बेलाय बेबायदि खाबु थायो बुंजाफिननायनि लाजि फोनांजानायनि गावनो माने जबरदस्त मालाय गोसो गैथारै सोरबा सिख्लानो सोरबा सेंग्रानो उल्थां फाल्थांबो जानो हागौ दै सेंग्रा सिख्लाखौ सिख्लाया सेंग्राखौ बेबायदि गाज्रि मोनसे नोजोरजों आरोखि मोजां मोननायफोर जायो खायफाया जबरदस्त माने हाबा खालामलायनाय जायो सोरबा सोरबा बेफोर जानो नाङा समाजाव आरो बेफोर जायोबा बेखौ बे समाजखौ बोरैथो मोजां होनबावगोन गोदोनि सम दंमोनलायनो गाव जायखौ मोजां मोनबाय लोगो लासे लानानै दुम दाखाल खालामनानै जबरदस्त गराय मैदेरजों दैखांना लाना फैनानै हाबा खालामफैयोमोन जाहैदों दा बेफोरथ' गाज्रिमोन नालाय बेफोरथ' बे जुगाबोथ' गैला दा दिनैनि बे सोदोमस्रिनि बार नांनाय जुगावबो जोंनि आखल आखुफ्रा बिदि जायोबा जोंनि समाजा बोरै मोजां जागोन दा ओंखायनो जुक्ति गोनां जोंनि बा सिमा गोनां जोंनि समाज दिनैनि समाजा बयबो बिजिरनो रोंबाय साननो हनो रोंबाय गावबा गाव बिबेकखौ बाहायनो रोंबाय ओंखायनो जोङो सानै हयैसो रायलायलायनायनि गेजेरजोंसो नोंहा गोसो दंबा आंहाबो गोसो दङ जेनेबा बेवहायसो गोरोबलायनायनि बाथ्रा फैयो सोरबाया गोसो गैया आंहासो गोसो दङ बेवहाय खिन्थु प्रब्लेम फैयो आरो बेवहाय जबरदस्त खालामनो थांबानो जेंना फैयो दा बिदिया जानो नाङा बेबायदि जायोबा समाजा गोजों जागोन बा मोजां जागोन होननानै जों मिजिं लानो हाया ओंखायनो मोजांनि थाखाय दे जों बयबो सानदि दिनै एसे गाबोन एसे मोजां आयदाखौनो लानानै जों रायलायलांबाय थानि नङा होमबा स्टुडेन्ट हिसाबै जोंनि रायलायनायनि टपिकआथ' बेनो जादों फरायनायनि सायाव आं सासे बोरै गिदिर अफिसार जानो हायो कम्पिटिटिभ एग्जाम आं बोरै हैनो हायो सासे IAS अफिसार जानायनि माने लामाफ्रा बोरै बेफोर मोजां बाथ्राफोरखौ लानानै टपिक आयदा जोङो रायलायनो नांगौ फरायनायनि माबाखौ जोङो मोजोबनांगौ जोंनाव ओरैनो आंनि नुनायाव गासैबो थिगानो दङ नाथाय फरायनायनि जि मोनसे माबा लामा लानाय आं एसे लोरबांबो नुयो बावहाय जोङो हास्लाबनो नागिरा आंथ' नुबोदों दिनै जाय फरायसाफ्रा फरायनानै मेरिट बेसिस बिराद माने टपारफ्राव थाङो बे माब्लाबाबो आद्रिया ओंखायनो एसे एनै फरायनायनि बाथ्राखौ जों हालोदा थोनोबा थासारिया थोनोबा राहा गैया सोरबा खाफाल गोनांफ्रा आवगायलाङो बेनि गेजेरावबो खिन्थु नाजायोबा लामाबो फैयोनो बेखौ खालामनांगौ आं मा नुबोदों जे जोंनि गेजेराव थांखिनि थाखाय मोजोबनायफ्रा एसे लोरबां आं नुयो आरो बेखायनो हयथ'बा जोङो मेरिट बेसिसाव टपार जानानै पास खालामहैनायावथ' जों हाजोबाखै दा बर'नि गेजेरनिफ्राय IAS दा पास जानो नागिरा IPS पास जानो नागिरा टपार रेंकआव आरोखि साफा सानै गोबाव जों ओंखारो दा बेयो जोंनि थाखाय जिंगासिनो गोनां जानानै दङ दा IAS टपार जानांगौबा IAS टपार जानायनि जि मोनसे साक्सेस माने सेक्रेट अफ दि साक्सेस बेनि सायाव जोंहा मिथिनांगौ बाथ्रा थाबाय आरो बेनि थाखाय ओंखायनो जायफ्रा टपार जादों बिसोरनाव इन्टारभिउ लायो बे इन्टारभिउआव बिसोर मा बुंदों बेफोरो बिराद बेसेन गोसा बाथ्रा बुङो बेखौ जों मिथिनानै लानांगौ बेफोर आरोखि ओंखायनो दे दिनैहाय जों गासिबोथ' हाफुंजोबगोन जागोन बेबो नङा लाजोबनो हागोन बेबोथ' नङा आरो आंनि बुंनायानो गासिबो खामानियाव फैगोन बा जोङो दिनैनि जि रायलायनाय बिनि गेजेरजों माबा मोनसे दिनैनो मेजिकेलि माबा चेन्ज लाबोनो हागोन बेबोथ' नङा खिन्थु जोङो जाय बाथ्राफ्रा फंसे फंनै मोनफा मोननै
गोसोफ्राव नांबायबा बा गनायजाथावबा आजावजाथावबा बेखौ लानानै खामानि मावजेननो सोलोंनांगौ माने वी हेभ टु स्टार्ट जों माने जागायजेननांगौ माने बिगिन खालामजेननांसिगौ दिनैनिफ्रायनो हमना लादो फरायनाया बिराद इम्परटेन्ट जेराव जों मोनथिबाय फरायनायनिखौ जोङो बोरैहाय फरायनो बिनि थाखाय नाजानांगौ दिनैहाय जोंनि फरायसाफोरनि गेजेराव वार्ड स्टकफोर इंराजिनि वार्ड स्टकफोर सोदोब बिहुं बे डिक्सनारिनि जि वार्ड स्टकफोर बेफोरबो जोंनाव जेसेबां जोङो रोंनांगौ मोनथिनांगौ बेफोर जोङो हाजोबाखै बेफोरखौ ओंखायनो फरायनांगौ आं नुयो मा जोंनि सेनियर मानसिफोर दैदेनगिरिफोर बे मानसिफ्राबो दिनै लेखा फरायनानै खोन्थानो नागिरा बे मबाइलफ्राव नायनानै एसे एनै बेखौनो नायनानै थोनाय बायदि सानो आरोखि बे थिग नङा लेखा फरायथारनांगौ आरो जोंनि दैदेनगिरिफोर आंथ' नुबोबाय गोबाङानो बिजाब फरायनो नागिरा आरो गुबुना मा लिरदों बेखौ मोनथिनो नागिरा बे मा बुंनानै मा लिरनानै मा फोरमायनो नागिरदों बेनि लिरनायाव मा सानस्रि हाबनानै दङ बेखौ बिजिरनो नागिरा दा बे जे एसे दुखुनांथाव बाथ्रा बे जानो नाङा आंथ' गोसोआव दङ आंनि थुनलाइ मुलुगनि बिफा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ मोनसे समाव बुंदोंमोन लेखा फरायनायनि मोनसे सोमावसारनाय लाबोनांसिगौ होननानै लेखा फरायनायनि दे सोमावसारनाय लाबोदिनि बे बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय सोर खोनासङो फालाय दिनै सासे लिरगिरिनि लेखा लिरनाया रोजासे कपि दिहुनदोंबा बेखौ फाननोबो बोसोरबा गाहाम नांदोंनो बे बेसे दुखुनांथाव बाथ्रा व्हेरेस जोङो सोमावसारनायनि गेजेरजों दाबि खालामबोदों बर'आ 40 लाख दं 40 लाख बर' दङबा बे रोजासे लेखाखौ बायना फराया मा फोरमायो फालाय आरो नोंनि राव थुनलाइया बोरै जौगानांगौ लिरगिरिफ्रा बोरै थुलुंगा मोननांगौ बिदिबा व्हेरेस जानाय लोंनाय बबावबा पार्टि जानाय बबावबा माबा मोनसे निसा बेसाद जानाय लोंनायफ्रावसो फैसाखौ आद्रि खालामनानै लायो दा बेबायदियानो जायोबा जोंनि समाजखौ जों बोरैहाय जोङो गोजों जागोन होनना बुंनो हायो दा बेनि उल्थाखौनो लानांगोन जों मोजां जानांगौनि उल्थाखौ लानांगौ बैफोर गाज्रिखौ गारनांगोन मोजांखौ जों लानांगोन ओंखायनो फार्स्ट अफ अल जों स्टार्ट खालामनि दिनैनिफ्राय मोजां बाथ्रा मोजां टपिकखौ लानानै सावरायजेननि बाथ्रा रायलायजेननि आरो जोङो बिदिनो आवगायलांनि होनबा जोङो मोजां जागोनखौ मिजिं लानो हायो BA थार्ड सेमिस्टाराव पलिटिकेल मेजर लानानै फरायगासिनो आंनि सोंथिया बेनोदि सासे फरायसाया राजखान्थि बिथिङाव माबायदि बाहागो लाजायो आरो बेजों लोगोसेनो जोंनि बर'नि राजखान्थिया माबायदि जानांगौ आरो नैथि सोंथियाव दङ सासे फरायसाया समाजजों माबायदि सोमोन्दो थानांगौ आरो जोबथारनायाव थामथि आं बेयावनो सोंदेरफादों सासे फरायसानि थांखिया माबायदि जानांगौ बेनो आंनि खेबसेनो आङो मोनथाम सोंथि खालामहरनाय जाखाबाय सारनिसिम फिननायखौ मोनगोन होननानै मिजिं खालामबाय फरायसाया राजनितिकआव बाहागो लानायनि बाथ्राखौ गिबियाव आं नैबेखौ बुंगोन दा ओरैनो दहायबो एसे बाथ्राफ्रा एसे ओंखारलांनाय बायदि जाखादों दा आं बुंनो दा जि सोंनाय फैदों बावहाय ओरैनोथ' फरायसाखौनो हारिनि सिनस्रि बेथ' होनना बुंनाय जायो हारिनि सिनस्रि बेथ' जाय हारियाव फरायसाफ्रा गोग्गो बे हारिया जौगानायावहाय जोङो मिजिं लानो हायो दा फरायसानि राजनितिकआव पार्टिसिपेसन लानाय बा बाहागो लानायनि बाथ्रा फैयोब्ला आं बेखौ बुंगोन जे फरायसा हिसाबै जोङो राजखान्थियाव बाहागो लाथारनांगौ आरो लाथारनाङा चइसआथ' गावबा गावनिसो चइस फरायसा हिसाबै लाथारनांगौ बेबो नङा आरो लानाङा बेबो नङा दा चइसआ नोंनिसो जि मोनसे राजखान्थिनि बाथ्राखौ लानानै जोङो गोबां माबा थाबाय मिडिया थाबाय जोङो समाज सिबिनायनि राजखान्थियाबो मोनसे मिडिया समाज सिबिनायनि आरो बे राजनितियाव थानानै नोङो सरकारनि जि मोनसे अनसुंथाइफोर फैयो बे राजखान्थिनि गेजेरजोंसो नोङो बेखौहाय इमप्लिमेन्ट खालामहैनो हायो नालाय इमप्लिमेन्ट खालामहैनो हायो दा नोंहा फरायसा हिसाबै नों मा जानो नागिरदों बेयो नोंनि सायाव डिपेन्ड जागोन आरो फरायसाया राजखान्थियाव बाहागो लानो थाङोबा जोंथ' राजखान्थिखौ मानि थाखाय बाहागो लागोन जोङो दा नुबाय थानाय राजखान्थिया मा राजखान्थि बिलाय बर'नि राजखान्थिया मा बिलाय बेखौ नों रोखा जाग्रोनांगोन
बर'नि राजखान्थि आरो नेसनेल बा जोंनि हादोराव सोलिनाय राजखान्थि बेनि फाराग डेम'क्रेसिनि बाथ्राफोरखौ जोङो गासिखौबो जों खुथिनाथि एसे मोनथिनानै लाग्रोनो हानांगोन डेम'क्रेसिनि जि मोनसे प्रिन्सिपल बे डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलफ्रा मा आरो डेम'क्रेसियाव जोङो पलिटिकेल पावारखौ बोरैहाय डिसाइड खालामनाय जायो बेफोरनि सायाव जोङो एसे मोनथिनाया रोखा जानांगोन आरो डेम'क्रेसियाव पलिटिकेलनि पावारखौ डिसाइडखौ बोरै खालामनाय जायो बिसायख'थि फैयो बिसायख'थिनि गेजेरजों नोङो बे मा दङ बेयो नोंनि थाखाय आजावजाथाव नंगौना नङा बर'नि थाखाय बे खामानि फैगोन ना फैया बेफोर गोबां बाथ्रा फैगोन आरोखि दा ओंखायनो फरायसा हिसाबै जोंनि राजखान्थियाव पार्टिसिपेसन लानांगौआ नोङो जोंनि हारियाव जायफ्रा राजनिति खालामदों बे राजनिति खालामनायफ्रा मोजां दिगजों सोलिदोंना सोलियाखै बेबो जों मिथिनांगौ थाबाय मोजां दिगजोंनो सोलिगासिनो दङबा बावहाय नोंनि एन्ट्रि जानानै नोंबो मोजां जुदि बाहागो लाफाहैनो नागिरदोंबा बेथ' वेलकाम खालामनांगोन जों राजखान्थियाव बाहागो लानाया बेवहाय लानांगोन जों आरो राजखान्थियाव बाहागो लायाबानो जाथारला बे माबा मोनसे थासारिया नोंखौ कमप्लिट खालामफैबाय फरायसानो जे राजखान्थियाव बाहागो लाथारनांसिगौ बे माबा मोनसे थासारिया जुदि नोंखौ बुंफैदोंबा कमप्लिट खालामफैदोंबा नों बाहागो लानांगोन नाथाय बेखौ आं बुंगोन फरायसा हिसाबै लं टार्मसनि थाखाय राजनितियाव बाहागो लायोबा फरायसा आफाद हिसाबै लायोबा बेवहाय एसे प्रब्लेम दं खिन्थु इन्डिभिजुवेल हिसाबै सासे फरायसाया गोलाव सम गाव माने राजखान्थियाव माबा लांनो नागिरदोंबा बे बिनि बाथ्रा आरो मोजांनि थाखायसो जोङो राजखान्थिखौ खालामनांगोन गाज्रिनि थाखाय नङा आरो जोङो बर'नि राजखान्थिया दिनै हारि दानायनि राजखान्थि जोंनि ससाइटि बिल्डिंनि राजखान्थि जोंनि राजखान्थिया दा कमार्शियेल प्रफेसनेल राजखान्थि नङा हारि दानायनिसो राजखान्थि जोंना दा हारि दानायनि राजखान्थियावसो जों बाहागो लानांगौ दा लायोबा खिन्थु प्रफेसनेल कमार्शियेल राजखान्थियाव नोङो दा बाहागो लायोबा बेयो जोंनि हारिनि थाखाय गिदिरथार मोनसे जेंना लाबोगोन दा बर'फ्रा दा जायफ्रा राजखान्थि गेलेदों हारि दानाय राजखान्थि माखासे गेलेदोंबाबो साक्सेसफुल जानो हायाखिसै आरो जायफ्रानाखि बिबानाव दंमोन एसे बुंनांगोन आरोखि हमना लादो हाग्रामा सारमोननि बाथ्रा चन्दनमोननि बाथ्रा बिसोरो हारि दानायनि राजखान्थिखौ गेलेदोंमोनबाबो बिसोर आबुङै गेलेयाखै बिसोरो प्रफेसनेल आरो कमार्शियेल पलिटिक्सआव बिसोर आखाइ होदों बा बिसोर गेलेदों जायनि जाहोनाव दिनैहाय जोंनि हारिनि थासारिया बे जानांदों हारि दानायनि पलिटिक्स गेलेनायनिबा बिदि जानाय नङामोन बे आरोखि दिनैनि थासारि फैयामोन आरो बर'फोरनि दानि थासारियाव राजखान्थि गेलेनांगौबा आं बुंगोन स्टुडेन्टआनो जा नन स्टुडेन्टआनो जा फरायसानिल' बाथ्रा नङा आं एसे हल बुंनो लुबैगोन जे जोंनि बर'नि गेजेराव दा गोनांथिया मा जानानै दं राजखान्थिया इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनायसो नांगौ दा जोंनो खौसेथि राजखान्थि सोमावसाराबा मा जानो थांगासिनो दङ एसे बिजिरबानो मोननांजोबगोन दाथ' हनै रायजोआ बारायनांगौ बारायाखिसै क'क्राझार लकसभाया गोदो जे देरहाबाय थायोमोन खेबनै जों देरहायाखिसै खौसे गैयिनि थाखायनो बेफोरो खौसे गैयिनि थाखायनो ओंखायनो बाथ्रायाव बुंनाय बाथ्राफ्रा ओरैनो नङा बिजिरनानै नायोबा इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल होननाय बाथ्राफ्रा ओरैनो खुगायाव बुंनो स्लिम खिन्थु मोगथां खामानि बाहायनायाव बेफोर गोब्राब जायो दा नाथायबा सुइसआ जों माखौ खालामगोन मोननैल'सो सेन्टेन्स नङा होमबा इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल मोननैल'खा सुइसआ बबे नोंना नों फरायसा हिसाबै राजखान्थि खालामहैनाय बा पार्टिसिपेट खालामहैनायानो जा बा नोङो इन्डिभिजुवेल हिसाबै खालामहैनायानो जा बावहाय इउनाइटेड वी स्टेन्डनि बे प्रिन्सिपलनि गेजेरजों नोङो पलिटिक्सखौ लांनो हायोबासो बेवहाय सार्भाइभेलनि बाथ्राखौ जों साननो हागोन दा जोंनि गेजेराव बेखौ लानो नागिरा माने डिभिजन खालामनानैनो राजखान्थि खालामबाय थानो नागिरो आरो डिभिजन खालामनानै गावनि मुलाम्फा आदाय खालामनो नागिरो माने प्रफेसनेल फालांगियारि मोनसे माबाजों बिजनेस पलिटिक्स खालामनो नागिरनायनि थाखाय जोंहा दिनै जेंनायाव मोगा मोगि जानांदों दा ओंखायनो आंनि बुंनो नागिरनाया बे जे जि सोंनायजों फैदों फरायसा हिसाबै राजखान्थियाव बाहागो लानांगौया साफ्रोमबो फरायसानिनो गावबागाव साननायनि चइस बियो खिन्थु गेलेयोब्ला आं बुंनाया बे मोजांनि थाखाय गेलेनांगोन आरो हारि दानायनि राजखान्थिखौनो जों गेलेनांगोन
हारि फोजोबस्रांनाय राजखान्थि गेलेनायाथ' जोंनि थांखि मालाबाबो जानो नांखाया दा ओंखायनो फरायसा हिसाबै फरायसा जेराव हारिनि सिनस्रि बिथ' आरो गासिबो दिगावनो एसे नोजोर होफानांगौआथ' फरायसानि बिबानखा दा बेखिनि आरोखि आरो माबा एसे सोंबावदोंमोन ना बे सोमोन्दो थानांगौआथ' बेखौथ' मा फिननो गोनां दं ओरै हमनो हाखाया होमबा जिरायदो फरायसा हिसाबै मोजां गुननि बिगोमा जानो हानायाथ' गिदिर बाथ्रा आरो जानांखागौ आरो फरायसानि सायाव जेराव हारिनि इयुना सोनारनानै थायो बे हिसाबै सासे फरायसानि आखल आखु गियान बा बेनि रायलायनाय बुंनाय बाथ्राफोर गासैबो बे समाजजों आजावजाथाव थानांगौ आरो समाजजों जोंनि सोमोन्दोआ थाखाथारनांगौ आइ आफाजों सेराव थाङो सासे फरायसा हिसाबै बेजों जोङो माबायदि जोङो आखल आखु खोन्थाहैनांगौ बेजों जोङो माबायदि रायलायहैनांगौ सोमोन्दोआथ' थाखाथारनांगौ आइ आफानिफ्राय नों जानगारनानै फरायसा जिउखौ बोरै दैदेननो समाजनिफ्रायनो जानगारनानै एखुथा हारसिं फरायसा जिउखौ दैदेननोथ' हाया आरो मानसियानो जेरावहाय ससियेल एनिमेल सुबुङा होमबा समाजखौ नागारनानै जों माबा मोनसे आलादा हारसिङै मावहैनो हागोन बे मालाबाबो नंखाया ओंखायनो फरायसानि सोमोन्दोआ जोंनि सुबुं समाजजों बे खोब मोजाङैनो सोमोन्दो गोनां जानांगोन आजावजाथाव जानांगोन गनायजाथाव जानांगोन अब्लासो ना नोङो फरायसा हिसाबै पलिटिक्सआव नोङो पार्टिसिपेसन खालामहैनो नागिरदोंबा बेनिफ्राय नों मदद मोनगोन हेफाजाब मोनगोन नोंखौ अनसायगोन बे फरायसा मोजांलै राजनितियाव मोजां जागोन बेखौ जोङो देरहाहोनानै जोंनि हारिनि थाखाय हारि दानायनि खामानियाव जों बाहायनांगौ बेफोर साननायफ्रा फैया होमबा अब्लासो फैगोन गाज्रि खाबाथ' समाजा नोंखौ नाथ्रोखानोसै बेखौ हरबाथ' समाजा जोंना ओरैसो जागोनलै गाज्रियावसो थांगोन बेथ' गावनि ओरै एखुथा मुलाम्फानि थाखायसो खामानि मावहैगोन गाज्रिबाथ' बिदिसो सानजाया होमबा ओंखायनो बे गाज्रिखौ गारनानै मोजांनि फारसे जोङो खामानि जेराव मावफानो समाजजों जोंनि सोमोन्दोआ फरायसा हिसाबै खोब मोजां सोमोन्दो गोनां जानांगौ थानांगौ आरोखि मुस्रि बिजय बर' आं सोलोंसाफोर फरायसालिमा BA फार्स्ट सेमिस्टाराव बड' मेजर लाना फरायगासिनो दं आंनि सोंनाया बेनो सार बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ सासे मोजां एबा सासे गुन गोनां फरायसा जानो थाखाय माबायदि बिहोमा थानाया मोजां जिराय सासे मोजां फरायसा दानायाव बिमा बिफानि जि मावनो गोनां खामानि ओरैनोथ' मावनो गोनां खामानि सासे गथ'खौ मोजां फोरोंनांगौआथ' गिदिर बिबान आरो जोंनि आइ आफाया गावनि फिसाखौ फोरोंनायाव गोबां मिजिंबो थायो गोबां मिजिं थायो जोंनिफ्राय गावसोर गोबां साद जारला सहायनानै खस्थ' सहायनानै गथ' गथायखौबो फोरोङो सोरबा साफा सानैया हयथ' समाजाव थानो हागौ गथ' गथायखौ फोरोंनायाव फेलें जानांनाय बे फेलें जानांदोंबा बेहा मानो थाखाय फेलें जानांदों बेबो सासे बिमा बिफा बा सासे फरायसाया गावनि बिमा बिफानि हालोदखौबो बुजिनो हानाय जानांगोन आरो साननो हानाय जानांगोन मा जाहोननि थाखाय बे मोजां फोरोंनो हायाखै ओरैनो बिमा बिफा हिसाबै मोजां मोनसे माबाजोंथ' नोजोरजोंनोथ' फोरोंनांगौ गथ'खौ गियान होनांगौ आरो मोजाङा बोरैहाय फोरोंनांगौ न'खरनिफ्राय गथ'खौ जाहो लोङो फरायसालियाव थांहोलाय आरो न'आव सफैहोलायानोथ' थोजासे जाया दा जोंनि गोबां बर' समाजाव गोबां जोंनि आइ आफायानो सोलोंथाइ मोनै जोंनि गोबां आइ आफायानो मोनाखै माने गाव गावबागाव माने सोलोंथाइयाव रोंगौथि गोनां गैयै जानायनि जाहोनावनो गावनि गथ' गथायखौ फोरोंनायाव हयथ' जोंखौ मोजाङै फोरोंनायनि थाखाय बिसोरो जि लामा लानांगौमोन बा जेरै दैदेननांगौमोन बाय हाजोबाखै जानो हागौ हायाखै सोरबा सोरबा बेखौथ' जों नुखादोंबो दा बिदि होननानै जोंहा नाजानांगौआथ' जोबनानै थाङा दा बिमा बिफा हिसाबै गथ'खौ न'आव गिबि माने ओरै होननाय दङ चारिटि बिगिन्स एट ह'म गथ'नि गियान लानायनि गुदि माबाया जाहैबाय न'खरानो आरो आइ आफाजोंनो जोङो गियानखौ लाजेनो आरो जोनोम जानायनि उनावनो जोनोमगिरि बिमाया फिसालाखौ गोदै रावजों गाबज्रियो बा फिसाजोखौ गोदै रावजों गाबज्रियो जे फिसालाबा आफा आफा होननानै गाबज्रिनाय फिसाबा माने फिसाजोबा आइ आइ होननानै गाबज्रिनाया
बे गोदै रावजों जोनोमगिरि बिमानो गाबज्रिजेनो आरो अननाय होजेनो आरो बिमा बिफाया गोग्गो आखल आखुनि बा अननाय मोजाङै फोरोंनाया गुदिनिफ्रायनो जाबोयोबा बिमा बिफानि आखल आखुनि दारैबो गथ'आ मोजां जाबोयो बेबो नोजोर दङ आरोखि जोंनि नोजोराव गोग्लैयो दा जोंनाव ओरैबायदि जोङो आइ आफा बा जोंनि बिमा बिफा नुयो समाजाव दा बांद्राय माने बिबानखौ रुजुननो नागिरनाय बा माने रेसपन्सिबोला जेसेबां हेभिमोन बेनिफ्राय एसे रेजें आरो माने बाराद्राय बिबानखौ रुजुनाबो माखासे गारजेनफोरखौ नुनो नागिरो खोनाहैबाय दुखु मोननो हागौ नाथाय जों बिदिबो नुदों बाथ्राया जाहैबाय जोङो उन्दै समनिफ्रायनो जाय समनिफ्राय बे एसे मानबायनो रोंबाय थाबायनो रोंबाय साननो हनो हाबाय रायलायनो रोंबाय बे समनिफ्राय मोजां राव बाहायनांगौ न'खराव मोजां राव बाहायनांगौ रायलायनांगौ सोमोन्दो लानायनि बाथ्रा बिदाखौ बिदा आदा होननाय बिब'खौ आब' होननाय बिफाखौ आफा होननाय बे सोमोन्दो लानायफ्राबो मोनसे गुन्दै बे गुनखौबो जोङो सोलोंनानै लानांगौ नाथाय जोंनि गेजेराव मालाबा गामिफ्राव जोङो थांबाय बायबा गावनि बिमा बिफाखौबो सोरबा सोरबा आइ आफा होननानै गाबज्रिनो लाजिनाय मानसिफोर बा जोंनि गेजेरावबो गैया नङा दङ बे नाथाय जानो नाङा हाजार हक गारजेनानो जाथों मोजाङानो जाथों बिमा बिफानो बेसेबांबा दुखु खैदांखिफोर खस्थ' सहायनानै जोंखौ जोनोम होदों बे जोनोम होनाया बिराद गिदिर माबाखा बिबानखा बे जोनोम होबाय जोंखौ बुहुमाव गाहोबाय बेनि उनावहाय बिसोरखौ जोङो सिबिनो रोङा बिसोर रायनायखौ जों गोसोआव गाज्रि मोनो दुखु मोनो थिग जासो दुखुबो मोननांगोन गाज्रिबो मोननांगोन आरो बिमा बिफाया जाहोन गैयैयावनो जुदि रायदोंबा बुदोंबा बुंदोंबा बिनि थाखाय जोङो बोरैहाय जोंनि आइ आफानि गाज्रिखौ आसि थुफिननो हानो बा बिसोरखौ बिदि नङालाय आयै बिदि नङालाय आफा ओरैसो जानांगौ बेफोर बुंनो हानाय गोहोआबोथ' थानांगोन फिसालाया गाव जुदि मोजां लामाजों थांबायबा बिमा बिफा गाज्रियाव दङबा जौ फाननानै बुलाय सोलाय जौ लोंनानै बुलाय सोलाय जाय न'खराव जायो बावहाय माने मोजां गथ'खौ फोरोंनांगौनि जि मोनसे जोङो खाबु होनांगौ बेफोर थिग जानो नागिरा दा बावहाय गाज्रि जानायनिबो गोबां खाबु थायो ओंखायनो जोंनि आइ आफायाबो गैजारोङै जायोब्लाबो निखावरि जायोब्लाबो आखल आखुफ्रा खोब गोग्गो जायोबा मोजां माने आजावजाथाव गनायजाथाव बे जाथारनांगौ ओंखायनो जोङो जोंनि समाजाव बेखौनो मेसेज होनो हायोबा मोजां आइ आफानो गथ'खौथ' दिनैनि बादायथि मुगायावथ' फोरोंखाथारनांगौ हाजार बारहुंखा सारअन्थाइ फैयाथों मानो दुखु सातजारला सैनाङाथों मानो गथ' गथायखौ फोरोंथारनांगौ गोरों गोरा खालामथारनांगौ बे गिलिर बिबान आं ओंखायनो बुंनो लुबैनाया बे जे जोंनि आइ आफा बा जोंनि गामिनि न'खरफोर बे न'खरफ्राव गाज्रि बाथ्रा बाहायनाया मालाबाबो जानो नाङा गथ'फ्रा सोलोङो थांखु बिरि सिगारेट आइ आफाया सोबनो नाङा गथ'फ्रा नङाबा सोलोङो लोंनानै जानाय दुमदाखाल खालामनाय बेफोरखौबो गथ'आ नुयोबा बेबो गथ'नि माइन्डआव मोनसे एफेक्ट खालामो गोहोम गोग्लैयो गाज्रि मावोबा गाज्रिनि गोहोम गोग्लैनोसै मोजां मावोबा मोजांनि गोहोम गोग्लैयो दा मोजां मावनासो गोहोम गोग्लैहोनांगोन ना दा ओंखायनो जोंनि आइ आफानि आखल आखुआबो गथ' गथायनि नोजोराव आजावजाथाव गनायजाथाव सिबिजाथाव बे जानांगौ अब्लासो जोङो जोंनि गथ' गथायाबो आइ आफानि आखल आखुखौ सोलोंगोन नालाय बे आरो फरायसालियाव जि फैहोनाय थांहोनाय जाहोनाय लोंनाय थुखैनाय बे गानहोनाय जोमहोनाय बे बिबानाथ' थानांगौ हायाब्ला बिनि थाखाय जोङो बिजिरनानै नायनांगोन आइ आफाखौ थोंजों दाय होनायाबो थिग नङा गोबां जाहोन थायो मालाबा मिथिंगानि खैफोद फैयो मालाबा बांग्रि मावगोननो मालाबा बारहुंखा फैगोननो मालाबा मिथिंगानि बे खैफोदफोरजों सोरहाबा न'खरा सिलिंखार जानाङो बेफ्राव थिग समाव नोंखौ हेफाजाब होनो हायाबो जानो हागौ बावहाय आइ आफाखौ दाय होयोबा जानाय नङा आइ आफाहाबो बाहाय दाय थाया जानो हागौ ओंखायनो बेफोरखौबो जोङो साननांगोन आरो जोंबो फरायसा हिसाबै दहायबो एसे बुंबाय मोजां साननाय मोजां बाथ्रा बुंनायफ्रा थानांगौ जेब्लानो न'खरा जेराव गियाननि जोंनि सोलोंजेननायनि थानसालि बे न'खरनि आबहावाया थासारिया गोग्गो जानांगौ बे गोग्गो जानांगौबा जोंनि गेजेरजोंहाय जों दिनैहाय जायफ्रा एसे साननो हनो हाबाय आफादफ्राव ओंखारो मावो बिसोरो गामि मेसेजफोरखौ होनो हानांसिगौ होनांगोन
आरो बेखायनो जोङो नाजानांगोन जे जोंनि आइ आफानि गोरोन्थिखौबो जों आसि थुनो हानांगोन आरो आइ आफाया गावनि फिसाखौबो गोरोन्थि लामायाव थांनो नागिरना हमथानो हानांगोन आरो आइ आफाया मा बुंदों बेखौ जोङो बिजिरना नायनांगौ बिजिरनानैबो नायनांगौ मोजांनि थाखाय बुंखो ना गाज्रिनि थाखाय बुंखो मोजांनि थाखाय बुंदोंबा जों गनायनांगौ आरो खामानि मावनांगोन आरो गाज्रिनि थाखाय बुंदोंबाथ' बेखौ बोरै आजावनो जोङो बेनि थाखाय उल्थायै जुक्ति होनानै नोङो बुजायनो हानाय जानांगोन दा बेखौ खालामनांगौ दा जोंनि गेजेराव आं नुयो आरोखि गोबां न'खरफ्रावनो दाबो जोंनि गामियाव जोंनि गामिफ्राव उन्दै समावनो गथ'खौ रायनाय बुनाय गाज्रि रावजों रायनाय बेफोरो खर'आव हाबनानै थायो दा बेबायदि जायोबा बे गथ'आबो बेफोर थासारिजों फैनाय नालाय बेयो उनावहाय समाजाव गाज्रि मोनसे गोहोम खोख्लैहोयो ओंखायनो जोङो न'खराव गोग्गो आबहावाखौ बोरै लाखिनो हायो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावजों बोरै जोंनि सोमोन्दोखौ गोग्गोयै लाखिनो हायो बे फारसे जोङो सांग्रां जानांगौ आं सानो अब्लानो जोङो हागोन खिन्थु आंथ' नुयो माखासे फरायसाफोर बा जोंनि गेजेराव सुबुं थायो गासैबो नङा बिमा बिफाखौ आइ होननो आफा होननो लाजिनाय बा सोमोन्दो लाया है बे बोरायजोंलाय मा जाहामब्रा है बे बुरैजोंलाय मा जाहामब्रा बे टाइपनि बे रोखोमनिबो जोंनावबो गैया नङा दङ आरोखि साफ्रोमबो नङाबाबो आरो बिब'खौ बिदाखौ सोमोन्दो लाया बे रोखोमबोथ' दङना आं होननाया ओंखायनो सोमोन्दो लानायाबो गिदिरथार मोनसे गुन सोमोन्दो लानाया दा बे सोमोन्दो लानाय गुनखौबो जोङो आरजिना लानो हानांगौ आं सानो बुजिबाय जानांगौ जायखिजाया मोजां माबाखौ जोङो बोरै खालामनो हायो न'खरानो जोंनि सोलोंजेननायनि गिबि थानसालि दा ओंखायनो न'खरनि आबहावा सोरबिथिं बेनि थासारिखौ गोग्गो खालामनानै जों बोरै लाखिनो हायो बेवहाय जोंहा साननांगौ मावनांगौ थाबाय आरोखि बे गोजोननाय थाबाय जिहेथु एपिएससि बे एपिएससिनि थाखाय नोंथाङा गोबां नाजादोंमोन आरो गिबि प्रिलिमिनारि एग्जामावबो नोंथाङा पास जानो हादोंमोन जिहेतु सोमावसारनायनि जाहोनाव बेखौ मोजाङै नाजादोंमोन बिनि उनाव नोंथाङा हारिनि थाखाय गावखौनो बावसोमबाय आरो गोबां नाजानानै सेथियाव नङा नैथियाव जिहेतु बिटिसिआव नोंथाङा सिगनेटरि महरैबो बाहागो मोनबाय बिनि अनगायै जोबथियाव बर'नि थामथि गोरोबथा बे थामथि गोरोबथायाव बिटिआर गोरोबथायाव नोंथाङा सिगनेटरि महरै आरो बाहागो मोनबावबाय थामहिनबा नोंथाङा जोनोमाव बर' हारिनि थाखाय नैथिबार सिगनेटरि महरै जानो हाबाय दा गिबियाव एपिएससि नैथियाव सिगनेटरि आरो थामथियाव नोंथांनि नाजायै पिकेडब्लिउसि जाफुंसारबाय दा नोंथांनि जिउआव आरो बेसेबां थाबथाबगोन ना आरोबाव गुबुन माबा मोनसे हास्थायनाय दंबावो नोंथाङा जिउआव बेखौ सोंनायनि फिननायाव एसे गोदान बाथ्रा बुंनो नागिरनाय बायदिबो एसे जागोन नामाथाय एसे नोंसोरबो एसे सानदो ओरैनोथ' हाबिलास दङ अख्रां सौसिनायनि हाबिलास अख्रांखौथ' सौसिनो हानांगोन सौसिनायनि हाबिलास बेजों मा बुंनो नागिरदों एसे बुजिनानै ला अख्रांखौथ' मोगथाङावथ' नों सौसिनो हागोनसो अख्रांखौथ' जों दांनोबो हाया खिन्थु हाबिलासा दङ अख्रां सौसिनाय हाबिलास दङ ओरैनो आं सम बुंबोदों जोङो बर'नि थाखाय जुजिबाय दाबिबोबाय होननानै जोङो माबा मोनसे दिनै खुंथायबो मोनफैबाय बर' कसारि अनसायगाव हायुङारि खुंथायखौनो जों मोनफैबाय बेखिनियावनो गोजोननायनि बाथ्राबोथ' गैया आंथ' बुंबाय थादोंमोनबो लोगोफोरजों आरो मालाबा खौरांगिरिफोरनि सोंनायावबो आं एसे बुंबायानो जानांगौदां ओरैनो राजखान्थि फारसे गोसोथ' आंहा गैयामोन आं सुबुंजोंनो सुबुं समाजावनो थानानै खामानि मावनायनि बाथ्रासो आं फ्राय बुङोमोन आरो गोबां समावनो बुंबोदों आङो दाबो गावखौनो राजखान्थि मानसि बायदि आं सानना लाया आङो नन पलिटिकेल अराजनैतिक बा राजखान्थि नङै आफादाव थानानै खामानि मावनायखौ रासिन प्रिफार खालामबोदोंमोन नाथाय दा थासारिया जेराव जों बिबाय आरो बिनाय हान्जानि आङो दैदेनगिरि जाबाय जेरावहाय दा बावहाय आं एरायनो हायाखै
नोङो जोनोम होनायनि उनावहाय बेखौ खाङाबा बायाबा फेदेराबा बेबोथ' दाय दस थायोना दा बे बिबाननिफ्राय आङो दोरोदनो हायाखै नाथाय आं बुंदोंमोन आं बेसेबांबा गुवार फोथाराव बिरनो लुबैबाय दावबायनो लुबैबाय होननानै आं बुंदोंमोनबो आरो आंनि साननायाबो बेमोन आङो लुबैदोंमोन मा दाबिखांनायनि उनावहाय गथायना होलांबानो आंना बिबाना जोब्बाय आंनि साननाया बेमोन आरोखि दाबिबाय दाबिनानै लाबोना होबाय बाव आङो गथायना होलांसै आरो आं आलदा रोखोमै खामानि मावलांसै आंना बे साननायमोन आरोखि आङो गुवार फोथाराव खामानि मावनो लुबैबाय होनना बेमोन जे भारतनि खना खनला गोग्लैसोनाय मानसिफोर बे भारतनि खना खनला गोग्लैसोनानै थानाय नाख्रेबजानाय सुजानाय दिनै सानसे बोथिसे मोनजादोंबा बोथिसे मोनजायाखै लामा सामा गोदाव सोराव थानांबायनाय रिफिउजिफोर बायदि मानसिफोर जिउ खांनांनाय बे मानसिफोरनि थाखाय माबा मोनसे मोजां मावनानै होनो हागोन नामा बे फारसे आं बबेजों थानानै खामानि मावबा थिग जागोन आं बे फारसे सानबाय थादोंमोन आरोखि गोरिब गुन्द्राफोरखौ एसे माबा मोनसे लामा होनो हायो नामा बिसोरनो मोजोमथि अननाय होनानै बिसोरखौ मोजां लामाजों लांनो हागोन नामा बे मोनसे सोंनायनि फिननाय आं नागिरनो सानदोंमोन दा नाथाय आं थाबथाथ'नानै दं थाबथानांनो बे जाहैबाय थासारिनि बा जोंनि हारिनिनो मोनसे हालोद बियो बे हालोदखौ आङो गनायनांगोन गनायदों आङो आरो बिनिफ्राय दोरोदनानै थांनाया दा थिग जानाय नङा नाथाय समनिबो बाथ्रा थायो नालाय मानोना समा मोनसे दैथुन बियो बोहैलांगासिनो दङ बे रावखौबो नेयाखै ओंखायनो गोरों गोराफ्रा बुंदों टाइम एन्ड टाइड डास नट वेट फर नन समा मोनसे दैथुन बे रावखौ नेनानै थाया दा आङो नैबावहाय बर' कसारि अनसाय गावारि खुंथायाव दा गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै बिबान लाबाय दा बहाय आङो मावनांगौ जाहैबाय जोंनि बर' हारिनि बिटिसि बायहेरायाव थानाय बर' रायजो राजाफोर न'खरफोरनि जेंना जेथोखौ जेसे हायो एसे नायनांगौनि जि बिबान बे थाबाय दा बे बिबानखौ एंग्लायनानै आङो दावथ्रोदनानै एरायनानै दस्राथिं थाङोबा बेबो इनाय खालामनाय जागोन ओंखायनो फारसेथिं समनि बाथ्राखौ सानोबा फारसेथिं गावनि रेसपन्सिबोल बेखौबो सानोबा बे मोननैयाव आं दा एसे गावखौहाय जि लामाजों लांनो नागिरदोंमोन बेखौ आङो हमथाथ'नो गोनां जादों आङो दाबो सानदों आङो काउन्सिलखौ मोजाङै फाउन्डेसन होनांगौआ आंनि रेसपन्सिबोल ओंखायनो काउन्सिलखौबो मोजां फाउन्डेसन होनांगोन जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि जि फाउन्डेसन दासिमथ' गामिया नटिफाइड जायाखै दासिम इलेक्सन लाबोथ'नो हायाखै गामियाबो नटिफाइड जानांगोन सरकारनि दारै आरो काउन्सिलाबो मोनसे बिसायख'थिनि गेजेरजों जोङो सायख'नानै काउन्सिल दानो हानाय जाफैनांगोन अब्लासो बियो मोनसे आबुं महर मोनबाय होननानै जों बुंनो हागोन दा बे स्टेजसिम आंहा लांनांगौनि रेसपन्सिबोल दंबावो बेनि उनावहाय मा जाहैयो उनाव सानहैसै आरो आंथ' आर'ज गाबगोन आंखौ एसे गुवार फोथाराव बिरनो हगारदो होननानैबो आर'ज गाबगोन आंखौ एसे गुवार फोथाराव गेलेनो होदो होननानै आङो एसे बुंनो लुबैनानै दङ आरोखि नाथाय दा आङो बावनो थागोन आं दा माने मावनांगौ खामानिया आंना दा बेनो आङो एरायनानै थांनाय नङा ओंखायनो बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि जि मावनो गोनांथार खामानि बेखौ मावजोबाबा आङो दस्राथिं मोखां जाथ'वा बे सैथो बाथ्रा दा बाथ्राया बे जे मुंसाइ होनाय आरो आङो जि गोरोबथाखौ मुंसाइ होबोदों बेवहाय आंनि हारसिङै नाजानायनि बेहाय बाथ्रा नङा बे गासै बर' रायजो राजा आरो रायजो राजाफोरनि सहाय हेफाजाबजोंसो बिटिसि एकर्डआ जादों बेवहाय आं मुंसाइ होदों आरो दाख्लैनो थांनाय जि मोनसे गोरोबथा बर'नि थामथि गोरोबथा बावहायबो बर' रायजो राजाया जि मोनसे पजिसनाव बा आंखौ आफादाव थानानै खामानि मावनो होदों बे हिसाबै आफादनि गोरा गाहाय जानानै बा आफादगिरि जानानै आं खाबुखौ मोनदों ओंखायनो बेनि जि मोनसे क्रेडिबिलिटि बेयो गासै बर' रायजो राजा बर'नि साननो हनो गोरों इन्टेलेक्सुयेलफोर बा बर' रायजो राजा आइ आफानि सायावनो बे क्रेडिबिलिटिया थांगोन बे आंनि हारसिंनि नङा आरोखि बेखौ आङो रोखायै फोरमायनो लुबैयो